खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जानुवारि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफोरा जाफुंगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृष राशि, नोंथांनि फंबाया गाज्रि हाबा मावगोन, सुबुंनि गाज्रि नोजोराव फैगोन। मिथुन राशि, मोननो हास्थायनाय मुवाखौ मोनफुंनाय नङा, गोसोखौ असान्थि मोनगोन। कर्कट राशि, नोंथांनि खामानिफोरा माब्लाबाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि, नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, न'खराव बयबो खुसिजों साग्लोबसारगोन। कन्या राशि, देहायाव जानाय बेराम आजारफोरा हामगोन, सावस्रिया मोजां थासारियाव फैफिनगोन। तुला राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लानानै जिंगा सिनांगोन। वृश्चिक राशि, जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। धनुराशि, न'खराव धोन दौलत बांगोन, गासै जेंना जेंसिफोरा सुस्रांजागोन, मोजां सान। मकर राशि, नोंथांनि जाफुंसारनायाव गावनि जाथि खुरमायानो हिन जागोन, नोंथांखौ गाज्रि मुं सुगोन। कुम्भ राशि, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन, गोदान मिजिं लाना जिउआव आगान सुरलांनो हागोन। मीन राशि, हरखाब गावनि आंगोजों नागारनानै थांजानो हागौ, गोसोखौ हमथानो हायियाव रोनावगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।